তিনি চিনি রাজবাড়িও কের তেरंखा महाराज राजा महाराज रंगनि आमलनि सिमिनो चिनि अ केर तेर चेंजागि फायो बरंनो केर तेर खाइ फाइजाक जों ताबुक अ केर तेरनि ककनो तैयै किसा दाराबाय ककलाम सालायनाय फाइदिके जों पुइलानो दारानि सिनमुंना लायनाय पुइलानो आं दारानो सोंना मुसुङो चिनि अर महाराज राजा महाराज रंगनि आमलनि सिमि केर तेर ओङै फाइमानि आबोथ' जों जतनो साइमानो दारानि खक्तै खोनाना मुसुङो आं अ केर तेर न तैयै थाइजा थाइनि कक साइ खोनारना बागै पुइलानो मिडिया रंनो बेलाखे हामबाय जरामा बागै तां हमाले सिनि राजबारियाव आगि पुरुष থেকে न केर पूजा खाइ दङ हंके पाराबो केर मताइ खायो अर हंके महाराज मताइ खायो जतनि न हामारिन बागै निनि हिन्दू तो मुस्लिम तो निनि तिपर सांग तो जे गुन बुद्धिस्ट नि बागै ब जत नि बागै न हामारिन बागै बसर हामतु जतनि न पूजा खायो हंके केर मताइ खाइमानि कारण हंके आरो अब महाराजा चिनि राजबारि काहामखाइ दंथु महाराजा माने आगि जे केर खाइमानि ताब दुर्गाबारि फेके यांगो अंको ताम हने बन दुर्गाबारि सिनि यांगो पुरा राजबारि तिके यांगो चनमल तिके बन्द आगि हंके तो केर का हंके तो पुरा के माहादिया हंके जेमन केर चमनि आरो आगि केर कायो केर चमनि केर काइ मानि परे हंके आरो हंके ता केर का हंके तो माने आगरतला मने मैक्सिमाम अडेकनो बन्द होंनाय हंके ताबो तो जागा बर पाब्लिक बिसि बांखा हंका बागै जागा कि सिगनि खुसरकै नाखा थुर राजबारि सिनि बन्द खै नाखा हंके आबो हाय पारा काइखे तो पारा माहादिया हंके हापाय तो पुजांगिया बन्द ओंथाङो हंके नखरकै नखर माया आबो हायरो हापाय तो आमा हायङै अर बामतिनो हंके ताबोखै तो फातारो पुलिस दङ बिसिङो पुलिस दङ माहादिया आबो हायरो तनि रबो हंके सिनारो पूजा केर पूजा महाराजा आगिन थे सिरसिति पूजा खाइ दङ हंके चन्ताइ महाराजा पूजा खायो महाराज तो खाया चन्ताइ महाराजा पूजा खायो चन्ताइ महाराजा माने 14 देवता बारिनि चन्ताइ महाराजा पूजा खायो आगिन थे न हंके बन तु बन थाङै मानहार उसकट बाय थाइफोरबो उसकट मा तु बबो एकजन चन्ताइ महाराजा बोले बबो राजा एकदिन राजा बबो राजबारि थायो आबन बागै बन पूजा तुइ पूजा खारेव हंके बे बस बिनि सांग पांग तुइ माने यास याग्रा बर जेन नारन गाल्याम खापां रं तुइ पूजा खारेव बलि खारेव सिनर बलिंगो हंके आरो सिनर आपर पूजांग ताबो पूजां खायसा हंके आबन सिगां चन्ताइ महाराज नखन सेलामेंगो हंके आरो चोदे दबर नखन सिगां सेलामेंगो हंके ताबो सिनर अंको सारिगो पूजांनाय हंका मखाय अंको बो आय मेन गेट बुसखाङो राजबारि मेन बुसखाङो आबो हंके